राजानिसिम मोनसे फोसावनाय जोंहा गाबोन 20 तारिखनिफ्राय मोनसे अनलाइन अडिशनखौ लानाय जासिगोन। गाबोन 20 तारिखनिफ्राय फैगौ अक्ट'बर 10 तारिखसिम जोङो अनलाइन अडिशनखौ लानाय जासिगोन। बेनिखायनो जाय बिथांमोना इन्ट्रेस्टेड दङ बिथांमोना गाव गावनि टेलेन्टखौ नैबे अनलाइननि थ्रुयैनो अडिशनखौ लानो हागोन। बिनि थाखाय जोंहा बड'लेण्ड गट टेलेन्ट फेसबुक अफिसियेल पेज दङ। बेवहाय बिथांमोना गाव गावनि टेलेन्टखौ अडिशन हरनांगोन। भिडिअ उइदाउट एडिटिं खालामाब्लासिनो बिथांमोना डाइरेक्टलि भिडिअ खालामनानै हरनो हागोन। अनलाइननि अडिशना बेनो जाबाय, गोबां रायजोफ्रानो जोंखौ खावलायहरदों जे बिथांमोना किसुमाना बहाबा बेस्थ'था थादोंमोन, बहाबा सोरबाफोर मोनफैस्लाबासै। बिथांमोना रिकुवेस्ट खालामनाय फावैनो रिकुवेस्ट खालामनाय हरनाय खार'नाव जोङो बिथांमोनखौ मोनसे सुबिदा होनाय जाबाय। बिथांमोना जे गाबोननि 20 तारिखनिफ्राय फैगौ अक्ट'बर 10 तारिखसिम बिथांमोना अनलाइनावहाय अडिशनखौ होनो हागोन आरो बड'लेण्ड गट टेलेन्ट फेसबुक पेजाव बिथांमोना बे अडिशनखौ हरनो हागोन। बेनि थाखायथ' जोंहा थांलाय फैलाय बा माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय जों मोनसे कन्टेक्ट नाम्बार थागोन। बे कन्टेक्ट नाम्बाराव बिथांमोना गासैबो खोथाखौनो सोंहरजोबनो हागोन। जोंहा ओरैनो डान्सनि थाखाय गोबां प्लेटफर्म दङ, सिंगिंनि थाखाय गोबां प्लेटफर्म दङ। दिनै जों बड'लेण्ड गट टेलेन्ट लानायनि खार'ना जाबाय, किसुमान जोंनाव दायो बड'लेण्ड गट टेलेन्टनि अडिशनाव गोबां जोंनि अडिशन होग्राफोरखौ जों नुनो मोन्दों। सोरबा मेजिक मेगन खाथेनायनो गोबां कालारफुल कालारफोरखौ बुंनो हायो, बेसेबां थाखा फैसा दं बेखौबो बुंनो हायो। बेफोरबायदि टेलेन्टखौ जोङो बोखांबोदों। आरो किसुमाना ओरैबायदि दं, ब्लेड जाग्राबो दङ, सोरबाफोर बाल्ब जाग्राबो ओंखारनो हागौ, सोरबाफोर कार्टुन मोनसे दावदैबो जाग्रोनो हागौ। बेफोरबो मोनसे मोनफा मोनफा टेलेन्ट। दा बेफोरो खना खनलायाव गामि ओनसोलफ्राव गोबां टेलेन्टफोर दं। बेफोर टेलेन्टफोरखौ जों माबोरै मोननो हायो, उन जेनेरेसना बोरैहाय बारानिफ्राय बारा टेलेन्टखौ लाबोनो हायो, जों बेखौ थांखिनानै बे बड'लेण्ड गट टेलेन्टखौ जों खुंफुंनाय जादों। बान्था महरै गासै 1,50,000 जों थि खालामनाय जादोंमोन। बेखौ जों मोनथाम केटेगरियाव रानदों। जोङो उइनारखौ 80,000 खालामदों आरो जोंहा फार्स्ट रानार्स आप बेखौ जोङो 45,000 आरो जोंहा बे सेकेन्ड रानार्स आप बेखौ 25,000 जों थि खालामनाय जाबाय। दाथ' 200+ जानानै दं। दा बेनि थाखाय जोङो साननै हाबाफारि लानो गोनां जाबाय आरो। आदा, नोंथांमोना बड'लेण्ड गट टेलेन्टआव देरहागिरिखौ माबायदि सायख'गोन? सायख'नाया बेनो, जोङो बिनिखायनो जों भटिं सिस्टेम खालामदों। बेनिखायनो आङो बड'लेण्ड गट टेलेन्टनिफ्राय साफ्रोमबो रायजो राजाखौ खावलायहरगोन जे बे भटिं सिस्टेमाव बयबो हेफाजाब होगोन आरो बयबो नायगोन। खारन जोङो सेमिफाइनाल आरो फाइनालखौ जों भटिं सिस्टेम खालामगोन। बे भटिं सिस्टेमाव सोर बेसेबां भट मोनो बिनि सायाव जों सायख'नाय जागोन। लोगोसे जोंहा जाजबो थागोन, लोगोसे बे जाजनि गेजेरावनो आरो लोगोसे भटिं सिस्टेमबो थागोन। बेखिनियावनो बड'लेण्ड गट टेलेन्टनि जानानै मिडिया पार्सनसिम खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। जों बेवहाय बड'लेण्ड गट टेलेन्टआ सिजन 2नि फार्स्ट अडिशना जोंहा जोबनानै थांबाय। गुबुन गुबुन जिल्लायाव जों बिदिनो अडिशनखौ लाना फैबाय। दायो फैगोन जोंहा मेगा अडिशन। बे मेगा अडिशना जोंहा उदालगुरियावनो जागोन आरो बे मेगा अडिशनखौ जोङो अक्ट'बरनि 15-16 जों लानाय जाबाय। आरो 15 तारिखआव जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट, बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो तामुलपुर डिस्ट्रिक्ट आरो कामरुप डिस्ट्रिक्ट, बे डिस्ट्रिक्टखौ जोङो 15 तारिखआव लानाय जाबाय। आरो 16 तारिखआव जोंहा बिसनाथ डिस्ट्रिक्ट दङ आरो गलाघाट डिस्ट्रिक्ट दङ, क'क्राझार डिस्ट्रिक्ट दङ आरो कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट आरो धेमाजि डिस्ट्रिक्ट, बेखौ जोङो 16 तारिखआव लानाय जादों। बिनि उनाव जोंहा मेगा अडिशन जोबनाय लोगो लोगो जोंहा एलिमिनेसन राउन्ड थागोन। एलिमिनेसन राउन्डनि उनावहाय जोंहा सेमिफाइनाल थागोन, बिनि उनावहाय जोंहा फाइनाल थागोन। दा सिजन 2नि बड'लेण्ड गट टेलेन्टनि सिजन 2आ जोंहा फाइनालनि थारिखखौ जों थि खालामथ'नाय जाया। जों उनावहाय खालामनानै नोंथांमोननो फोरमायहरनाय जागोन। दा जियानो हक, जोङो सेमिफाइनाल आरो फाइनाल राउन्डखौ जों मेगा अडिशनावनो बिनि भटिं सिस्टेमखौ जों इदिनखालि बेखेवनाय जागोन। बिनि वेबसाइटखौ जोङो मेगा अडिशनाव बेखेवनाय जागोन। बिनि थाखायनो आं साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ, जेसेबांखि जोंनि बर' आरो गुबुन कास्टनियानो जा, साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ नैबे जोंनि बड'लेण्ड गट टेलेन्टखौ अनसायनायखौ लुबैदों। आरो बयबो नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड गट टेलेन्टखौ नायनानै, जिहेथु जों माखासे कमेन्ट बक्सबो होनाय जागोन बा जोंनि बे बक्सआव नोंथांमोना जा बुंनो हागोन बुंहरनो हागोन।